तो हेलो ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर सिगांसिनथारावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिहरबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैलायबाय तो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनानै माबा मोनसे मिथिनोबो मोनगोन आरो रंजानो मोनगोन होननानै नायगिरि बयनिसिमबो बेखौनो आङो मिजिंथिहरबाय अब्लाथ' लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्टेड दङ आंनि भिडिअखौ नायनो जोङो भिडिअखौ नायलांदिनि तो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो आंनि डियार भिउवार्सफोर नोंथांमोनजों बे समाव मोनसे खोथा आङो सावरायनो सानदों आरोखि ना बे सावरायनो साननाय खोथायानो जाहैबाय जोंहाथ' बर'दिना जागासिनो दङ बा 25 डिसेम्बरा जोंहा दिनै जोबनानै थांबाय अब्लाबो बे 25 डिसेम्बरनि गोहोमा जोंनियाव दासिमबो गोग्लैगासिनो दंगासिनो दङ बा बे 25 डिसेम्बरनि रंजानाया जोंनियाव दाबो जोबाखै होननानै आं सानो बा जोंबो खालामगासिनो दं रंजागासिनो दं आरोखि तो लोगोफोर बे समावहाय मोनसे खोथाखौ नोंथांमोनजों सावरायनो साननाया बेनो तो बाइबेला दिनै जोंनो खोन्थादों जसेफआ मरियामखौहाय ना सिरि सिरि नागारखोमानो सानदोंमोन होननानै बाइबेला दिनै जोंनो फोरमायदों मानो तो मरियामा हाबा जायैनि सिगांनो ना माने गोरबोआव फिसा थानायखाय बेखौ जसेफआ नागारनो सानदों आरोखि तो माब्रै सासे सिख्लाया हाबा जायैनि सिगां माब्रै बेबायदि गोर्बोबती जानो हाखो बेथ' निस्सय मोनसे गाज्रि सोमोन्दो दङ बेबायदि दिनै जसेफआ सानदोंमोन आरोखि ना ओमफ्रायहाय आरो बेल' नङा जसेफआ बेखौ सिरि सिरि नागारखोमानो सानदोंमोन बा एनज्रायलांनो सानदोंमोन आरोखि मानो बाइबेला दिनै मोनसे खोथा बुंदों जसेफआ धोरोमगुरु बा साननो हनो लेखा गोरों मानसिखाय गियानि मानसिखाय बेखौ सिरि सिरि नागारखोमानो सानदोंमोन मरियामखौहाय बरनाम होआलाबानो बेबायदि आरोखि ना नाथाय बेनि मेन उद्देश्यआ अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ ना जसेफआ बेखौ मानो सिरि सिरि नागारखोमानो सानदोंमोन दिनै नोंथांमोनजों उइथ माय स्मल नलेज आं बेखौनो शेयार खालामनो सानलायबाय जोंहा गोजाम रदायाव जों बयबो मिथिगौ इसोरा मसेनो बेबायदि आयेन होदोंमोन आरोखि ना बे आयेनानो जाहैबाय सोरबा नोंसिनि गेजेराव गाज्रि फाब खामानि मावोब्ला बेखौ ज' मोनसे जायगायाव लांनानै अन्थाइजों खुबैथारनांगौ ना होनब्लासो नोंसिनि गेजेरनिफ्राय गाज्रि खामानि मावनाया जोबलांगोन होननानै बेखौनो साननानै आरोखि ना जसेफआ सानबाय आरोखि बेखौ जुदि आङो दानो दावराव खालामोब्ला बेखौ आङो दानो बेबायदि बरनाम होयोब्ला बेयो मानसिफोरजों ज' अन्थाइजों खुबैथारजानो हागौ मरियामा आरोखि तो बेखौ साननानैनो जसेफआ साननो हनो गोरोंखाय लेखा गोरों मानसिखाय धोरोमिया मानसिखाय मा खालामासै सिरि सिरि नागारखोमानो सानदोंमोन नाथाय मरियामा जे बेबायदि नङा इसोरनि गोथार जिउजोंसो बियो सुफुं जानानै गोर्बोबती जादों ना सारि जागोनाबो गोथार आरो गासैबो गोथार होननानै बाइबेला जोंनो खोन्थादों तो बेबायदि नङैखाय इसोरा गावनि गाब्रिएलखौ जसेफनिसिम थिनहरलायबाय अनजायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोङो दागि बेखौ नाजावनो होननानै ना जेरैबायदि बुंदों बेबायदिनो जसेफआ गियालाबानो दिनै मरियामखौ नाजावनानै गावनि बिहि खालामबाय आरो जेब्लासिमहालागै बे गथ'आ सारियाखै ना जोनोम जायाखै जिसु ख्रिस्ट'आ अब्लासिमहालागै जसेफआ मरियामजों लोगोसे थायाखै होननानै बुंदों मिथिबायना लोगोसे थायाखै बिसिना गंसेयाव ज' उन्दुआखै आरोखि बेयाव गोबांथार बाथ्रा हाबनानै थाबाय नोंथांमोना मिथिखागोन आरोखि तो हामबायसै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे गुसुं बाथ्राखौनो दिनै नोंथांमोनजों सावरायबाय दायो नायलांदो मोननैसो बर'दिननि रंजानाय नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय तो मानसिफ्रा बिराद मोसानो लाजियो आरोखि ना बिदि सान्थिं फाथिं मोसानो तो मानसि फैयैनि सिगां मोसाग्रोदों रंजाग्रोदों आरो मानसिफ्रा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय अब्ला बे समाव नायलांदो आंनि भिडिअखौहाय
Mari bunda. Bunda, bunda. Bunda, bunda. Azubel. Masak sini ni. Nang masak je. Berat sih. Jangan bijilah, tong saya dia keleng kai, pasti dia beladai. Itu sebenarnya begini, kayak jadi ya so. Kenal siapa ibu? Terima kasih berjaga. Soरबा गोमाना थांलाबा आंनाव थाजोबबायब्रा आदै बर'दिना मा रोखोम बिदिनोसै Alex nya फैयाखै Alex nya ha दिनैनो बर'दिनावनो अमा बेदर मुला आलु खाजि Bentar goथाव जागोन खाजिया मोजां जा गोसारो गोरा जानायनि बिलिफां जिरायला हा बे जायगा लाफैदो जों बोराय बुरि सासे जायोलै बोराय बुरि औ माने स्पेशल आखायखौ माने खावलायनाय जोङो आच्छा बोराय बुरि जायो देग्लायल' जा गैला नोङो खालबासिम जाखालाबो नोङो जाखा बोराय बुरिसो जों हारसिंसो थाबाय जानाय लोंनायावबो बोराय बुरि गिदिर खावलायनाय खाथि खाथि जोंना ओरैनो
तो लोगोफोर ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि साबस्क्राइबार्सफोर आं बेयाव साउन्डखौ बन्द खालामनानै होनाय जाबाय कपिराइट क्लेम फैनो हागौ तो नायदो नै बे रोखोम मोसाबाय आरोखि ना माखासेयाथ' साइडआव जोब गासिबो मोसानो बिराद लाजियो बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय जायफ्रा इन्टारेस्ट खालामनो गोसो बिसोर मोसाबाय ओमफ्राय बिदिनो सानावसो जाहैबाय नालाय सानावबा रावबो माने ओंखारलाया मानसिफ्राबो आरो मोसालायनोबो गोसो जाया ओमफ्राय जेब्ला मोनायाव जायो प्रग्रामा जानाय लोंनायफ्रा होमबा बिराद मानसिबो जायो ओमफ्रायहाय बिराद मोसायोबो आरोखि मानसिफ्रा दा बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय नायबावदो नै तो बिराद मोसाबाय इन्टारेस्ट खालामग्राफ्रा बिसोरखौ लानानैनो दिनै बर'दिन जाबाय आरोखि ना रंजाबाय न'खर न'खर बेरायबाय जाबाय लोंबाय जायफ्रा सानाव सोलाबा बिस्रा मोनायाव फैबाय बेबायदि आरोखि ओमफ्रायहाय सोरबा सोरबा मोनायावबो सोलाबो सानावबो सोलाबो आरोखि ना रंजाबाय बेफोरबायदि बर'दिन खालामबाय आरोखि आसा खालामो नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो रंजादों बर'दिनाव फोरबो जिशु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै आरो बे रंजानाया जानो हागौ नोंथांमोना सोरनाबा बिराद मेहेर गोनां बिराद मोजां जादों होननानै आं सानो आरोखि जोंनाथ' बिदिनोसै नै जा रोखोम मोसानो गोरोंबाय सासेया तो नायबोदो नै मा रोखोम मोसायो मा जाखो रुमने